পাব লাগে সেইটোৱে ডাঙৰ কথা মই টিকিট নাপাম কিয় নাপাম পাম নাপাম এইবিলাক প্ৰশ্ন নাহে মোৰ কথাটো হৈছে মই টিকিট কিয় পাব লাগে টিকিট এই কাৰণে পাব লাগে যে বিটিসি একৰ্ড অনুযায়ী বিটিসিয়ে অসম ৰাজ্যৰ যি প্ৰপৰ্চনেট ফান্ডিং আসামৰ যিটো বাজেট সেই হিচাপে বিটিসিয়ে ইয়াৰলি 10,000 অৰ্ডাৰ কৰিছে बे गासैबो खोथाखौ जुदि आं माने नोंथांमोननि प्रेसनि सिगाङाव बुंनांगौ ताहले राजखान्थि जिनिस माबोरै जालांखो जोंनि बर' हारिफ्रालाय माथो गाज्रिनिफ्राय गाज्रिसो नुलांगासिनो दङ लिडार्सफोरजों लिडार्सफोरबो मेलायज्लायनो रोङा बिसायख'थिनि थाखाय सोरखौ सायख'दों नोंथांमोना नुगासिनो दङ दा जों बर' हारिनि थाखाय बर' एमपि नांगौ होननानैहाय जोङो डिमान्ड खालामगासिनो दङ नाथाय ओरै फारसेथिं बारग'सिब हाग्रामा महिलारिया सासे मेस फोलेरनि थिफुला सासे सेंग्राखौसो एमपि सायख'नायखौ जोङो नुनो मोनदों नोंथांमोनानो बिनि भिडिअखौहाय खोनागासिनो दंखायो भिडिअआवहाय माबायदि बाथ्रा बुंदों आरो बेबायदि मानसिया बर' हारिनि थाखाय बर'खौहाय बिगाब बिगाब रायग्रा सासे मेस हारिनि मानसिसो अब्ला बेबायदि मानसिखौनो हाग्रामा महिलारि बिथाङा सायख'बावनाया जोबोद दुखुनांथाव बर'नि थाखाय स' रायजोफोर आं सानदोंमोन हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनिनो बर' हारिनि कास्टम बसुमतारी आरो प्रहलाद ब्रह्म नङाब्ला खाम्फा बरगयारी बिसोर साथामनि गेजेरावनो एमपि सायख'गोन होननानैहाय आं सानदोंमोन मानो होनोब्ला प्रमेला रानी ब्रह्मआ गावनो अलरेडि सिखार जाखाबाय जे बियो एमपि इलेक्शनावहाय आङो भटखौ गेलेनाय नंला होननानैहाय दा बिनिखायनो आं सानदोंमोन बिसोरो कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्ममोनखौनो सायख'सिगोन खोमा होननानै नाथाय बोरो माथो गैयानो हाग्रामा महिलारिया जोगारनानैसो दोनबाय एसेबां रायजो राजानि सिगाङावहाय सान्दुं अखा थांनानै रायजो राजाफोरखौहाय थगाय थसि हख्राव हख्राव गारामा रानलायजासे कास्टम बसुमतारी प्रहलाद ब्रह्ममोन बायदिया मेसेज हैबाय थेवबो हाग्रामा महिलारिया सिनायनोनो रोङाखिसै माथो आं लाजिबाय बिपिएफ पार्टीनि दैदेनगिरिफोरखौ आरो बिपिएफनि सापर्टार्सफोरखौहाय आं लाजिनाय मोनबाय बेसेबां लाजिसिंसिं जोंनि बर' हारिनि थाखाय दा बेफोरबायदि मानसिया बर'नि मा मावगोन आरो बर' हारिनि थाखाय बियो मा मावनो रोंगोन नोंसोरो बाथ्रा बुंनायावनो आन्दाज मोनखाबाय जानो हागौ बेबायदि मानसिखौहाय जोङो बर' हारिनि थाखाय जुदि एमपि गायसनोब्ला बर' हारिनि गिदिर खहा होननानैहाय आं सानदों रायजोफोर स' रायजोफोर नोंथांमोनासो मा सानदों आंनि मथेब्ला बेफोरबायदि मानसिखौहाय एमपि गायसननायानो मोजां आरो बिसोरबायदिनो भट होयैयानो मोजां गोजोन्थों गोरों मानसिफोर बेबोथ' बर' फरायसा आफादावनो मावबोनायमोन बेबोथ' सासे गोरों गोरा मानसिमोन हा बेफोरखौ सायख'बानो जायोमोन ना मानो बेलाय माबा बबेनि मेस बियो माने दिनै लिडार गैयिनि थाखाय माबा सोरबा गथ'खौसो केन्डिडेट सायख'गासिनो बिसोरो गोबां माने दुखु मोनथावसो जानानै फैदों जोंनि बर' जाथिनि थाखाय जोंनि बर'आव बेफोरबायदि लिडार गैलामोन नामा माथो बिनि आसे फासे गोबां लेखा गोरोंफोर कास्टममोनखौ नुयो कास्टममोन बेरायफायो फंबाय माने दिनै लिडार गैयिनि थाखाय माबा सोरबा गथ'खौसो केन्डिडेट सायख'गासिनो बिसोरो गोबां माने दुखु मोनथावसो जानानै फैदों जोंनि बर' जाथिनि थाखाय जोंनि बर'आव बेफोरबायदि लिडार गैलामोन नामा माथो बिनि आसे फासे गोबां लेखा गोरोंफोर कास्टममोनखौ नुयो कास्टममोन बेरायफायो फंबाय कास्टमाबोथ' लेखा गोरों सानसे बर' फरायसा आफादनि गोगोम सासे सेन्ट्रेलाव हाबा मावबोनाय मानसि बियो बेनि भइसफोरखौ दाबो गोसोखाङोबा माने खोमोनफ्रानो जाखांलायो जोंना जाथिनि थाखाय खोथा बुंबोनाया होमबा दिनै बेफोरबायदि मानसियानो दंमोन हो प्रहलादमोन दंमोन लेखा गोरों मानसिफोर बेबोथ' बर' फरायसा आफादावनो मावबोनायमोन बेबोथ' सासे गोरों गोरा मानसिमोन हा बेफोरखौ सायख'बानो जायोमोन ना मानो बेलाय माबा बबेनि मेस बियो एफा गथ' गथ' मानसि लेखा गोरों जानो हागौ आरो बेयो ओरैबा ओरै ओरैबा ओरैसो जोंजोंनो इउपिपिएलआव थानानै हाग्रामाखौ केस खालामग्रा मानसि बियो जोंजों थाफानानै गासिबो बेनि दायफोरखौ नागिरनानै मा दं मा गैया एल' एला नागिरनानै बेखौ केस होग्राया बेनो होमबा बेफोरबायदिखौ माबोरै केन्डिडेट सायख'खो आंनि थाखायबा माने आं सानो आरो माने बिपिएफआव गैला नामा लिडारानो गासिबो आनज्रायजोब्बाय नामा बेखौसो सानदों आं
आरो आब' प्रमिलायाथ' सासे जों जेब्ला क्लास 6 5 6 आव फरायो बियो होमबा आथोबनि लिडारमोन आब'आबोथ' गोबाव माबा जाबोबाय मन्थ्रि जाबोबाय दिनै बेनो फावसयबावबायसो आं माने देरहायैखौ नुखाबाय बेहा रोखा नुखानायखा देरहाखानाय नंला होनानै जेनोबा बेसेबां लासिंसिं दा बेसेरा बेयो एमएलए आवबो जेनबायना आरो दाबो एमपि आव जेनबावबा मान सनमाना सेस जागोन ना बेफोरबायदिखौ नुनानै बियो आब'आ मालाय आनज्रायखाबाय देरहाखानाय नङा आङो बिपिएफ आव थाबा होननानै आरो दिनै गोबां लिडारफोर दंबावोमोन गुबुरो माथो महर मोखाङानो गैया बेजोंलाय गोबांथ' बिदि एमपि जानो हानाय मानसि दंमोन ना सिगाङावहाय गैयामोनबा रिहनमोन दंमोन ना बेफोरबोथ' माबा जाबोनाय मिनिस्टार जाबोनाय बा एमएलए फोर जाबोनाय नङा होमबा बिसोरो होमबा दिनै माने बे नारायण देब मेस होननानैल' बेखौ एसटि हिसाबै सायख'गासिनो दं राजा बानायदों हाग्रामायानो बेखौ राजानि फोलेरनि बंस'नि मानसि होननानै नाथाय आंनि थाखायबा आंनि सिन्ताधाराया बेनो बर' जाथिनि थाखाय खहा जागोन बेखौ जुदि एमपि आव बिथांमोनहा सायख'योबा देरहानायाथ' देरहाखाया ओरैनोबाबो देरहाखाया बे खाथांखा मानो होनबा जोंना इउपिपिएलआ दानि नैबे जोङो जिबायदि बुथ कमिटियाव हिसाब लाजोब्बाय भट लिस्टखौ जों सानजोब्बाय बेखौ जोङो 100% देरहाबाय होननानै जोङो माने फोसावनोबो हाखाबाय जोङो माने जोंहा बुथ कमिटिफ्राव गासैबो जाजोबखाबाय दा बेखायनो आं खावलायबाय जाहाथे बिपिएफफ्राबो एसे सिन्था खालामनानै जा हाग्रामा महिलारिखौसो बुंनो नागिरदां बिथाङा केन्डिडेट होआलासिनो जोंजोंनो ज' थानानै जाहाथे एमपिखौ देरहाहोयो बेखौसो आं बिथांखौ खावलायनो लुबैदों बे कम्बल होदों बेबो मोनसे आसनिनि नाम गैया खुन्दुं होदों बेबो आसनिनि नाम गैया दिनै साथा होदों बेबो आसनिनि नाम गैया बिथांमोना साथा कम्बल खुन्दुंजोंनो राजनितिक खालामबोदों थातसाल मालाबा होदों नाथाय बेबो बन गुन अरजोबलायनाय होदों बेफोरबायदि होनायखौ जों नुनो मोनदों दा जोङो रायजो राजा आङो सासे इउपिपिएलनि नेहाथारि हिसाबै आङो खावलायनो लुबैदों रायजो राजा आइ आफाखौ नैबे एमपि आव रावबो बिपिएफ माबा माबि होनलायनाय भटार पार्टी माबा पार्टी थायालासिनो जयैनो इउपिपिएलजों फैनानै जाहाथे नैबे एमपिखौ क'क्राझार लकसभानि बे एमपिखौ जाहाथे देरहाहोयो इउपिपिएलनि बिजाथिखौ इउपिपिएल आरो बिजेपिनि बिजाथिखौ देरहाहोयो बेखौनो आङो खावलायगोन जे जोङो 10 बोसोर खोमानानै लाबाय क'क्राझार लकसभाखौ सरनियानि आखायाव नाथाय मोनसेबो लकसभानिफ्राय जोङो एमपिनि आखाइनिफ्राय मोनसेबो माबा डेभेलपमेन्टखौ जों नुवाखसै डेभेलपमेन्ट लाबोआखसै होमबा जोङो नैबे गुबै एसटि सासे बिजाथिखौ सायख'नानै एसटिनि थाखाय खामानि मावनो जोङो माने बयबो ज' जानांगोन आं बेखौसो खावलायनो लुबैदों नोंथांनि नोजोराव जे लकसभा बिसायख'थिया माबायदि जागोन इउपिपिएल दोलोनि थाखाय देरहासारनाया खाथं नामा इउपिपिएल दोलोनि थाखायथ' 100% खा मानो होनोबा दिनै गोबां इउपिपिएलआव जयनिं जाफैदों आरो बिजेपि दंबावखायो जोंजों आरोबाव बे बिजेपिफ्राबो गासिबो जोंजों इउपिपिएलआवनो होगोन आरो जोंहा ओरैनोबाबो बे इउपिपिएल हिसाबै जों देरहाखागोन क'क्राझार हिसाबै बे जोङो 100% खुनु माने कनफिउसन गैया आरोखि 100% इउपिपिएलनि बिजाथिया क'क्राझार लकसभायाव देरहागोन आरो नेक्स्टआवबो 25 आव इउपिपिएलआनो सरकार जागोन बेयो 100%।